त्रिपुर खैथ्र समाज संसजाकमनि सय नाहार दंनोदै ककथुम पान्डानि बिसिन्थि ककला नारखा त्रिपुर खैथ्र समाजनि जेनेरेल सेक्रेटारि सुब्रत देबबर्मा आं त्रिपुर खत्रिय समाजनि जेनेरेल सेक्रेटारि श्री सुब्रत देबबर्मा सोंथिनि प्रेस मिट खायमानि कारणंखा थानाय कयेकदिन रमय चिनि त्रिपुर खत्रिय समाजनि मंगै अनेक अपप्रचार बा खत्रिय समाजनि आदर्श बा नीतिनि बायरे थांगै निजिनि स्वार्थनि बागै नां नुया कक साका आबनि बागै सोंथिनि अ जे साक साकनो खत्रिय समाजनि सानाय रकनो बरनो कक किफुल मंग्रि नाम मुचंगो तामो हमाले त्रिपुर खत्रिय समाज चिनि त्रिपुरा राज्यनि महाराजा बीर विक्रम माणिक्य सुनो जे याफार कलां थांमानि अ जे समाजनो रायदानि मुताबिक चिनि आदर्श नीतिनि मुताबिक जों सामं थांनानै आबसे त्रिपुर खत्रिय समाजनि सामं एवं त्रिपुर खत्रिय समाज थानाय 2008 ताइसा संसदक फैमानि अ त्रिपुर खत्रिय समाजनि नाहार मंखा पूरा स्पेशली चिनि देबबर्मा समाज जे अराय पराय जां दंमानि आबनो सठिक भावे एवं सठिक लामाव जों तलां थानानै कारण चिनि समाजा एत भावे अराय पराय उङै दंखा बुमा बुफानो मानिलिया ताकु बुखुनो मानिलिया निनि बुचु बुचैनो मानिलिया अब जे चिनि रायदाव दंमानि आ रायदानि लामाव दंयावै अराय पराय नां दंखा अबनो जाय जाय खायनानि अबसे त्रिपुर खत्रिय समाजनि सामो थानाय सोशल मिडियाव सुंनुखा बुखुकजो खरकजा जेभावे अब একটা ক্ষত্রিয় সমাজনি মঙ্গই যেটা চিনি তাকুক বা চিনি জমাতিয়া হদা আবনো এমনভাবে খাই বরক দমকিরিখা বা হুমকিরিখা আবনো जों সেলেমুংরিও তাম হমালে আমো হাইখলাই একটা সমাজনি বিরুদ্ধে হামিয়া বা দমকিরিউই মায়া আবো কোনো নীতিও কলাইয়া আবো নীতিনি বাইরে বিনি নিজনি স্বার্থনি নিজনি সাক সাকনো বলাইনাनि बागै अब खालायगोना आरो बरक जे खत्रिय समाजनि जे परिचय दिखा खत्रिय समाजनि सामुंताम आबसे प्रथम सिना नांग्रानाय खत्रिय समाज केबनो दमकिरनानि केबनो पायरिनानि आमतै खालाय खत्रिय समाज चिनि रायदाव अब ग्रै एवं जों आबनो गसिनाय मिया खत्रिय समाज दाबो सोंताम ताम खालाय एबा सोंताम खालायताम आबसे चिनि समाज जों फनकताय जेमन जों बिगत 5-7 বছর रमै सामं खालायै थानायाव जों दिनैसो जरातै प्राय 76 जनानो जों फ्री भावे रोड पारमिट दिबो अटो चालावनानै चिनि बेकार जुबरनो लामा स्रामै इनकाम खानानै लामा একটা जों स्रामै दिखा आबन परे बिगत 2 বছর जे चिनि कोविड पुरो प्राय 5000 फेमिलिनो जों चुबा चुरिखा जे जों बिसिं बिसिं थाङै जे चिनि सामाजिक व्यवस्था बा समाजनि जे अराय पराय नां दंमानि आबनोसे जों जाय जाय खायनानि चिनि दायि जेमन चिनि पाराराव अनेक बुमा बुफा खुरै सरायराव आमतिरावनो जों स्कुलाव नाहारि फरायनानै मागना सार्भिस रिनानै आबो चिनि साम थानाय चिनि बबो नुकजाखा जे जों जेफ्रु अमाहाय कोविड निफ्रु जों माइरु माइखा बागैखा आफ्रु जों नुखा जे चिनि बररक उसुक उखलक कलाय दंखा आबरनो ताबो जों बसगांगो तो बैचिनि समाजनि दारे जों बरनो उपकार दारि मानो आबसे चिनि नाहारमु तै चिनि त्रिपुर खत्रिय समाजनि माध्यमे चिनि जे महाराजा बीर विक्रम माणिक्य बा चिनि 184 जना राजा चंद्र राजा निजिमि महाराजा बीर विक्रम माणिक्य जरा जे सोंनो जे याफार कलांमानि चिनि मा त्रिपुरेश्वरी चिनि मा दुर्गा चिनि लक्ष्मी नारायण बारी जेटा माइलुमा खुलमा तै चिनि कुल देवता चौद देवता चिनि जेटा कलांगि थामानि आबनो जों बसगांगो जे चिनि राजा रक बा चिनि 184 जना राजा जे सोंनो कलां थामानि आबनो जाय जाय खालाय चिनि समाजाव जों फुनुंनानै एवं फोरोंनानै आमसे चिनि कर्तव्य एवं आबसे चिनि खालायते इनके आं अमनो कयना मुचंगो चिनि त्रिपुरा बासिनो अमा हायके केबो जुदि अराय पराय खायतो हांगाय खत्रिय समाजनि मुंगै बा खत्रिय समाजनि बेनार जुदि केबो खालायतो हांगाय आबनो বিশ্বাস थानी अब बरक फल्स बंनि खत्रिय समाजनि कुन उपक्रै थानाय 2020 नरक नखना जे भारतनि संविधान माने चिन्ह आईएएस अफिसार चिठी रुई कबगै सुनो একটা भारतनि संविधाननि दायरायाव जे जों सामुखलाय दं একটা देशनि हित राज्यनि हित जे जों सामुखलाय दंमोन आबनो हामजागै जोंनो একটা सामाजिक
ইন্ডিয়ান সংবিধাन जोंनो सनमान रुई जों रिगा ओमफ्राय जोंनि सामुं अमसि जों बाहायके जोंनि जे कुसंस्कार खालाय दंनाय रगनो बा जोंनि समाजनि जेटा बर' मनुष्यनि सामुं खालाया बा मनुष्यनि एगेन्स्ट सामुं खायनाय माने पशु प्राणी हाय व्यवहार पशु प्राणी हाय तमं सामुं खालायमान आबोनो बन्द खालायनांसै अब बुखुकजों नांतैसो कयनामो जों बजे हदानो सावो महाय खालायनाय हे खालायनाय साय खालायनाय जों याव याफारदि आबोनो जों माने কোনো মতেই जों आबोनो जों एक्सेप्ट खालायनाया कारण आबसोनो खालायनाय हिंखाय जोंनि तिब्रासा बोसाराव जोंनि ग्राम गंजे बा सहराव जेबो बे ड्राग्स चलि दंहा आबोनो बन्द खाय फन तनाबो बकि समाजनि सामुं खायनाय नाकि समाजनो दम किरिनाय बा दिनै समाजनि मुङै अपब्यवहार खायनाय आ कारणे आं बार जोंनि समाज हयते जोंनि पुरा त्रिपुराबासिनो कबगो आमति हाय नंग्रामि कक सानाय बा समाजनि बिरुद्धे कक सानाय आमतिरनो जागा तारिदि जोंनि ताबुक जे अराय फरायनाङै ड्राग्स जावै जे जोंनि बर' गोबाङा लामा लामा खालाय दंखा केवबा नरक एकदिन आगे नं ससियेल मिडिया माध्यमे नं मेडियानि माध्यमे सोंनुखा बुमा बुफानो नगनि बुइकारि रहै नग नुक सगै अराय फराय फनागा अ जे समाजे अराय फराय दंमाने आबोनो ठीक खायनासो जोंनि कर्तव्य बा जोंनि दायित्व आबो शुधु जों तिनि क्षत्रिय समाज नेतृत्वरि दंखा बा क्षत्रिय समाज संगठन खाय दंखा जों सिमे हायो जोंनि पुरा समाजनि बर' जोंनि पुरा त्रिपुरानि बासि लगिरि थाय बर' लगिरि खायसे जों आबोनो सामुं साक्सेस खालायमानाय आमा हायके जे जोंनि कुसंस्कार जेटा ताबुक जामाया माने जाय दंखा नोंमाया माने नों दंखा अमरनो बन्द खालायनाय कारण एकटा उदाहरण दिनामु जोङो जोंनि त्रिपुरा जोंनो जे फोरोङै कलांखा जों आसुक जरा तैनो जोंनि अधिकार आबोनि बायरा थांगा हांखाय जों आबो हयतो थोसे थैनाय तामो हमले नायदि जोंनि जे जों बलंनि बुफांनि मिकुमो हयते मुया हयते जोंनि जे जामुं जोंनि जों जे जामानि आबो नरक नुखना थानाय एक देर मास सिगां बुफांनि मिकुमो जामायानो जावै हास्पातालाव कलाय थिथि एर माने तामो जे जोंनो जोंनि अखरा चाखरा रक जे जोंनि त्रिपुरा रक जोंनो जेटा फनगै कलां थांगा जों आबोनोसो खालायना नांनाय जों आबोनोसो जाय खालायो जोंनि बुसकांनि लामानो बुसकांनि जोंनि जेनेरेशननो जों फुरुंगै कलांनानै एबं क्षत्रिय समाज बा जोंनि समाज तामो जोंनि जेनेरेशननो फन कलांनानै आबोसो जोंनि दायि एबं आबो जोंनि दायित्व